केन्सारजों जुजिगासिनो पद्मश्री बिरुबाला राभा। गोब्राब जब्रायाव गोलैनानै दं पद्मश्री बिरुबाला राभा। 22 एप्रिलनिफ्राय देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो पद्मश्री बिरुबाला राभाया। मिथिनो हानाय बादिब्ला 75 बोसोर बैसोनि पद्मश्री बिरुबाला राभाया आदार नालायाव केन्सार जानानै थांनाय 22 एप्रिलनिफ्रायनो गुवाहाटी मेडिकेल स्टेट केन्सार इन्स्टिट्यूटआव फाहामथाय लागासिनो आरो थांनाय 4 मेनिफ्राय आइसिइउआव दं बिरुबाला राभाया। नाथाय राङारि आंखालनि थाखाय सोरखारनिफ्राय मदद बिनो गोनां जादों नखरनि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि पद्मश्री बिरुबाला राभाया खोमसि फोथायनाय आरो दायनि बुथारनायनि हेंथायै समाजाव सांग्रांथि आरो सोलायनाय लाबोनो हादोंमोन। गावनि बे बावसोमनायनि थाखाय बिरुबाला राभाया 2021 मायथाइयाव भारत सोरखारनि 4थि सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन। बबेखानि आसाम सोरखारा दायनि बुथारनायखौ होबथानाय आरो रैखाथि आयेन 2015 खौ लाबोनायावबो पद्मश्री बिरुबाला राभानि गेदेर बिहोमा दं। केन्सारजों जुजिगासिनो पद्मश्री बिरुबाला राभा। गोब्राब जब्रायाव गोलैनानै दं पद्मश्री बिरुबाला राभा। 22 एप्रिलनिफ्राय देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो पद्मश्री बिरुबाला राभाया। मिथिनो हानाय बादिब्ला 75 बोसोर बैसोनि पद्मश्री बिरुबाला राभाया आदार नालायाव केन्सार जानानै थांनाय 22 एप्रिलनिफ्रायनो गुवाहाटी मेडिकेल स्टेट केन्सार इन्स्टिट्यूटआव फाहामथाय लागासिनो आरो थांनाय 4 मेनिफ्राय आइसिइउआव दं बिरुबाला राभाया। नाथाय राङारि आंखालनि थाखाय सोरखारनिफ्राय मदद बिनो गोनां जादों नखरनि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि पद्मश्री बिरुबाला राभाया खोमसि फोथायनाय आरो दायनि बुथारनायनि हेंथायै समाजाव सांग्रांथि आरो सोलायनाय लाबोनो हादोंमोन। गावनि बे बावसोमनायनि थाखाय बिरुबाला राभाया 2021 मायथाइयाव भारत सोरखारनि 4थि सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन। बबेखानि आसाम सोरखारा दायनि बुथारनायखौ होबथानाय आरो रैखाथि आयेन 2015 खौ लाबोनायावबो पद्मश्री बिरुबाला राभानि गेदेर बिहोमा दं।